जोबोद गोजोननाय मोनदों। बियो मोनसे हिस्ट्रि, बिनिनो गासैबोनि बेकबन, जोंजों खुन्थिया बायदि गसंथानानै दङ जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार। दिनै जोंनि बड'लेण्डनि लाइमोनफ्रा जिबायदि इन्टारनेसनेल लेभेलनि मोनसे प्लेटफर्मखौ मोनदों, जोङो रोजा रोजा साबायखर प्रमद बर' सारनो बावहरनांगोन। आरो जोङो दिनै क्वार्टार फाइनालनि थाखाय क्वालिफाइड जाबाय। जोङो बेवहाय थाद'नाय नङा। जोंनि मिसना एबार ट्रफिखौ लानानै न'आव बड'लेण्डआव फैनायनिसो खामानि। क्वार्टार फाइनालखौ बहा गेलेगोन बायदि? क्वार्टार फाइनाला जोंना क'क्राझारावनो जागोन 16 थारिखआव। नाथाय सोर टिमा फैगोन, बे फाइनाल जाथ'वाखै। दा मोनानि गेजेराव फाइनाल जागोन। क्वार्टार फाइनाल जोबखांनायनि उनाव माबायदि लेभेलाव थांबावगोन? क्वार्टार फाइनाल जोबनाय लोगो लोगोनो जोंना सेमि फाइनाल जागोन। दा सेमि फाइनाला जोङो कलकातायाव गेलेहैनांगोन। जोंनि दा टारगेटआ क्वार्टार फाइनालखौ बोरै देरहानो हायो। क्वार्टार फाइनाल देरहाबाथाय जों सेमि फाइनालनि थाखाय आरो प्रिपेरेसन खालामगोन। मथथे जोंनि मिसना दा ट्रफिखौ न'आव बोरै लाबोनानै फैनो हायो, बेनो। रोजा रोजा रायजो राजाफोर। अडियेन्सखौ हिउज हिउज thank you. जोंना मेट्सआ जोबनानै थांबाय, जों देरहाबाय। अखा जुब जुब हादों, थेवबो दाबो थाङा। Thank you so much. जोबोद जोबोद साबायखर बावदों आङो। जोङो फाइनालसिमल' नङा, जों ट्रफिखौनो लाबोनो थाखाय नाजाबाय थादों। जोङो जुदि क्वार्टार फाइनालाव क्वालिफाइ जाबायबा, जोङो ट्रफिखौ लाबोनो हायैनिबो जेबो मिनिं थानो हाया। आइएसएल लिगाव माबायदि कुवालिफाइ जानांगौ गेलेनो थाखाय आइएसएल लिगाव? आइएसएलआव गेलेनो थाखाय बेवहाय डिफारेन्ट मोनसे स्टेज दं। जेब्ला नोङो आइ लिग गेलेयो, आइ लिगाव जुदि चेम्पियन जायोबा, बे चेम्पियन टिमा जोंना आइएसएलआव सेलेक्ट जायो। आरो बिनि अनगाबो फ्रान्साइजि, माखासे फैसा होनानै डाइरेक्ट एन्ट्रि जायो, बेफोरो बेलेग स्टेज। जोङो दा दुरान्ड कापाव फकास होनानै दं। आइ लिगाव जों फकास होनांगोन। इण्डियानि टप लिगाव जोङो बोरै गेलेनो हायो, बेफोरखौ जोङो फकास होनानै खामानि मावनांगोन। आरो बियो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकाराव बियो जाथावगौ। नेक्स्ट मेचनि थाखाय रायजो राजा अनसायगिरिफोरनिसिम। रायजो राजाफ्रा, बड'लेण्डनि रायजो राजा बिथांमोनहा अदालगुरिनिफ्राय लानानै, सनितपुरनिफ्राय लानानै श्रीरामपुरसिम बिथांमोनहा लोब लोब फैदों। माखासेया जोंनि स्टेडियामनि केपासिटिया एसे खमनि थाखाय हाबजोबनो हायाखै, थेवबाबो बिथांमोनहा अखा सिजानानै बेवहाय जोंखौ सापर्ट खालामफैदों। दा बेबायदि जुदि जोंनि गेजेराव बिथांमोना सापर्ट होबाय थायोबा, जोंनि ओनसोलनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन आरोबाव प्लेयार ओंखारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। फाइनाला माब्ला जागोन बेयाव? क्वार्टार फाइनाला 16 थारिखआव हरनि 7थायाव सेम टाइम। खिन्थु सोर टिमा फैगोन, बे फाइनाल जाथ'वाखै। हरनि 10थासोआव थिं जागोन।